नमस्कार खुलुमबाय अस्सलाम वालेकुम जहार औ नंगौ दिनै आं सान्तिपुर गामियाव बे गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोंनि दिव्यां फरियाल बिथांमोन खावलायहरनायखाय आं बाव नुजाफैदों। बावैसो सिगां आङो मान्दारकुटि गामियावहाय मोनसे जयै मान्दारकुटि गामिनि गावबुरा लोगोसे बेयाव रायजो जानाय गोबाव बोसोरनिफ्राय जे मान्दारकुटि गामिनि महिला सेल्फ हेल्प ग्रुप आरो लोगोसे रायजो राजाफोरजों जिरायखांनायनि उनाव नैबे सान्तिपुर गामियाव नुजाफैनानै जोङो एसे रायजो राजाफोरजों रायलायलायनानै बे गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय जेरैबायदि मिजिं थिदों गामियाव जोंहा नांगौ रोखोमनि जेरैबायदि सुबिदा जानांगौमोन 17 बोसोराव बेबायदि सुबिदा मोनाखै। दा फैबाय थानाय सोलिबाय थानाय जे सरकार बे सरकारनि जे शान्ति परिबेसै जेरैबायदि मानसि हिसाबै सोलिनो हानांगौ बेबायदि सोलिनो हादों होननानै बिथांमोनहा मिजिं थिदों। आरो फैबाय थानाय समाव आङो जे बे गुमा ओनसोलखौ ब्रिटिश आमोलाव जेरैबायदि डेभेलप जायाजासे जे लामा सामा ओनसोल गामि हाब्रु दैब्रु भुगिनांनाय ओनसोलफोरखौ डेभेलप खालामनो आवगायबोदों। प्रत्येक गामिनि ओनसोलनि जे रायजो राजाफोर जोंबायदि जे सुबुंफोरखौ बिथांमोनहा साबायखर होदों। खारन जोंबायदि सासे दिव्यां सेहेराखौ लानानै जोंबायदियाबो रायजो राजानि थाखाय भबिष्यत उन्नतिनि थाखाय शान्तिनि थाखाय जेरैबायदि सिन्था खालामनो हायो होननानै बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय गोजोन खौसेथि आरो शान्तिनि जे सरकार बेबायदिनो देरहाहोनानै ओनसोलखौ जायगाखौ साफ्रोमबो सुबुंफोरखौ जौगाखांहोगोन होननानै मिजिंथिदों। आंबो मानगोनां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि जे नेतृत्व बा दैदेननाय जे सरकार बे सरकारनि जे सरकारजों गोरोबनानै जों हाबाफारि मावलांबाय थानायजों लोगोसे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जे दिव्यां समाजखौ बिथाङा गोजौथिं मोजां सुबुंफोरखौ जेरैबायदि उन्नति डेभेलप बा जौगाहोनो थाखाय मिजिंथिदों। दा थिग बेबायदिनो आंबो फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोनि हानजानि टिकेट लानानै बे ओनसोलनिफ्राय आं 100% गोबांसिन बयनिफ्रायबो भट मोनगोन होननानै देरहासार जागोन होननानै आं मिजिंथिनानै बयनिबो पाब्लिकनिफ्राय अनसायनाय मोनदों।